हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि मुङा सन्जय बर'। नोंथांमोनखौ नैबे आंनि सन्जय बर' इउट्युब चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दं, आंबो मोजाङैनो दं। आरो लोगोसे बोसोर गोदाननि आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। आं दिनै मोनसे रिएक्सन भिडिअ लानानै फैदों। बे रिएक्सनानो जाबाय फेसबुकआव गोबां फेमास जाबाय, भाइरेल जाबाय। बे मोनसे बैसागो सं बायदिखौनो होनजागोन। फेसबुकआव नुनानै आङो मोजां मोनदों। बेखौनो रिएक्सन खालामनो थाखाय आङो भिडिअखौ बानायनाय जादों। बे भिडिअखौ जोबोर मोजां मोननानै आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन बे भिडिअखौ। आरो लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो। नोंथांमोना नायनो हासिगोन आङो भिडिअखौ, आंबो खनफानाय जागोन। बेखौ नोंथांमोना आंनि खननायखौ बिसोरजों लोगोसे आंबो खनफागोन मबाइलजों दामनानै। जोबोर गोसो जादों आं खनफानो, बिसोरनि खननायखौ नुनानै खनफानो लुगैनानै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो। नोंथांमोना नायलांदो। आंनि खननायखौबो मोजां मोनोब्ला लाइक खालामदो भिडिअखौ आरो शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। फैदो दानिया जोङो नायनोसै। आदसा ब्लगखौ खुलिदों। आंबो खनफागोन दै, जायाब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। बारदै सिखोला रंजालि सिखोला आंनि ददेर जिउ बोथोरनि बारजों मुलुगाव गोजावलांबाय। बारदै सिखोला रंजालि सिखोला। जादोंना लोगोफोर? फोरमायहरबाय हायायो फोरमायहरबाय दाउखौआ बैसागु बोथोरनि खौरांखौ फोरमायहरबाय। दाउखौआ बैसागु बोथोरनि खौरांखौ फोरमायहरबाय। रिंखांफैबाय हाय हनै रिंखांफैबाय सेरजा सिफुंनि खाम जथानि सोदोबा रिंखांफैबाय। आंनि ददेर जिउ बोथोरनि बारजों मुलुगाव गोजावलांबाय। समालाय रावखौबो नेबाय थाया, जिउआलाय जुगानि जानो हाया। समालाय रावखौबो नेबाय थाया, जिउआलाय जुगानि जानो हाया। बारदै सिखोला रंजालि सिखोला बारदै सिखोला रंजालि सिखोला बारदै सिखोला रंजालि सिखोला। लोगोफोर माबायदि मोनखो आंनि गान खननायखौ आरो बे गानखौ माबायदि मोनखो नोंथांमोना? नैबे सङा जाहैबाय फेसबुकआव मोननानै खालामदोंमोन आङो, मोजां मोननानै आङो रिएक्सन खालामदो। नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्टआव लिरनो दाबाव आरो आंनि खननायखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव। बे भिडिअखौ अरिजिनेल भिडिअखौ डिसक्रिपसनाव मोनगोन, आंनि डिसक्रिपसनाव फेसबुकनिफ्रायनो होगोन आङो। नोंथांमोना नायनो गोसो दंब्ला आंनि डिसक्रिपसनाव थांनानै नोंथांमोना नायनो हागोन आरो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोनखौ
आसा खालामबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ शेयार खालामना होगोन होननानै आरो साबस्क्राइब खालामना होगोन होननानै। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों। बाय बाय लोगोफोर।